आसाम माइक्रो फाइनेंस थुलुंगाखां आरो रेहाय बिथांखि 2021 नि गेजेरजों चिराङाव मुलाम्फागिरिफोरनो चेक गथायदों। चिरां जिल्लानि सदर थावनि काजलगावनि पेरेड ग्राउन्डआव दिनै आसाम माइक्रो फाइनेंस थुलुंगाखां आरो रेहाय बिथांखि 2021 नि नैथि खोलोबनि गेजेरजों गासै सा 963 मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव गासै सा 500 मुलाम्फागिरिफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइनि चेकखौ गथायनानै होयो। बे हाबाफारियाव राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिजिनि एमएलए अजय कुमार रय, चिरां जिल्ला बेंगिरि पि विजया रेड्डी मोनहा नुजाथि हैनानै मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव रांखान्थियारि अनसुंथाइनि चेकखौ राननानै होयो। गोबां समाव जोंनि आसामनि हिन्जावफोरा व्यक्तिगत पर्यायावनो हक एबा सेल्फ हेल्प ग्रुप बानायनानैनो हक फिसा फिसा बेंकफोरनिफ्राय लन लादोंमोन आरो बिसोर सोरबा दाउ फिनाय, अमा फिनाय, बोरमा फिनाय आरो खुन्दुं बायस'नानै फाननाय एबा बिदिनो बायदिसिना एन्टारप्रेनियरशिपनि खामानि मावनानै बेबसाय खालामदों। नाथाय कर'नानि समाव रांखान्थि हालोदा नस्थ' जानायनि थाखाय गोबां हिन्जावफोरानो ऋण लाग्राफोरा ऋणखौ परिसद खालामनो हायाखै, सुफुंनो हायाखै, जायनि थाखाय बेंकफोरा बिसोरखौ बहुत हाराहास्थिगासिनो दङ। ओंखायनो आसाम गभर्नमेन्टआ मोनथाम पर्यायाव पलिसिखौ लादों, आसाम माइक्र' फाइनान्स इनसेन्टिभ्स एन्ड रिलिफ स्किम। बेनि अर्थआ जाहैबाय मा, जायफोर हिन्जावफोरा रेगुलारलि लन पेमेन्ट होगासिनो दं बिसोर जाहाथे आरोबाव लन लाबावनानै बेबसाय खालामो, बिनि थुलुंगा होनो थाखाय 25,000 एककालीन साहाय्य 25,000सिम होनाय जादों, बा सोरनिबा एमाउन्टआ 25,000नि गाहायबो जानो हायो। सेकेन्ड, जायफ्रानाखि ऋणखौ एसे एसे होनो हादों खिन्थु सम्पुर्ण होनो हायाखै, बिसोर थालांनाय जिखिनि एमाउन्ट बेखिनिखौ सरकारा दायित्व लादों आरो बिसोरखौ बुंदों जे ऋण लाबावनांगौ आरो ऋणखौ लासै लासैबाबो सुख'लांनांगौ। आरो मोनसेया जाहैबाय जायफ्रानाखि ऋणखौ होनो हाथारला बिसोरनि बेंकफ्रा एनपिए जानो थांगासिनो दङ। दा बिसोरखौ सम्पुर्ण भाबै सरकारा दायित्व लागोन आरो बिसोरनि रांखान्थि जि मोनसे खैफोदनिफ्राय बिसोरखौ उदां खालामगोन। दा बिनि गेजेरजों लाख लाख आइजोफोरा दिनैहाय बेबसाय खालामफिननायनि मोनसे बोलो मोन्दों आरो थुलुंगा मोन्दों आरो ऋण लाफिननायनिबो मोनसे साहस जादों। दा बिनि गेजेरजों जोंनि गाव ओनसोलनि रांखान्थि थासारिया जौगाखांनाय फैगासिनो दं। बे डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे दूरदर्शी बा फारसाइटेडनेस, बेखौ लानानै जे मोनसे बिराद गिदिर रिभलिउसनारि मोनसे लामा बा आगान होदों जे गोरिब आइजोफोरखौ मदद होनायनि, बेयो दिनै जाफुंनो थांगासिनो दङ। दिनै गासै आसामाव सेकेन्ड पर्यायनि जि चेक राननाय बे 97,000 बेनिफिसियारिफोरनो होनाय जागोन आरो चिरां जिल्लायाव दिनै 963 जन बे बेनिफिसियारिफोरनो चेकखौ राननाय जाबाय। थ' बेनिखायनो बेनि गेजेरजों दिनै मोनसे हां मोनगोन, रेहाय मोनगोन आरो गोदानै लन लानानै बेबसाय खालामलांनायनि खामानि मावनायनि मोनसे गोसोनि थुलुंगा मोनो।